राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPLआबो जोंहा एजेन्डा दङ, BJPआबो एजेन्डा दङ, BPFआबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिसास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बेसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। थाबैनो फोसावगोन। थेंक इउ। बे कमिटमेन्टजोंनो जोङो खामानि मावनो हादों आरो बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों आरो जोंजों गसंफादों। मानोना जों बयबो ग्रासरुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। बे सोमावसारनायनि समावनो जोङो जोंनि सोलोंथाइनि जेंना, रांखान्थि जेंना, गासैबो जेंनाफोरखौ जों बुजिजोबखादों। दा बिनिखायनो दिनै सरकाराव फैनानै बै खामानिफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा मावदों। सोरबाया ससियेल मिडियायाव बुंनाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों। दा नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा, बर'जों लोगोसे गासैबो हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंजों गसंफादों आरो इयुनावबो गोख्रोङै गसंफागोन। बे कमिटमेन्टजोंनो जोङो खामानि मावनो हादों आरो बिनिखायनो दिनै रायजो राजाफ्रा मोनसेनि उनाव मोनसे बिसायख'थियाव जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदों आरो जोंजों गसंफादों। मानोना जों बयबो ग्रासरुटआव खामानि मावना फैनाय आरो गामि गामि बेरायनानै सोमावसारनाय समाव गोबां सम बे गासैबो थासारिफोरखौ जोङो मोनबोजोबखादों। बे सोमावसारनायनि समावनो जोङो जोंनि सोलोंथाइनि जेंना, रांखान्थि जेंना, गासैबो जेंनाफोरखौ जों बुजिजोबखादों। दा बिनिखायनो दिनै सरकाराव फैनानै बै खामानिफोरखौ जोङो मोनफानि उनाव मोनफा मावदों। सोरबाया ससियेल मिडियायाव बुंनाय उल्थां फाल्थां खोथाफोरखौ खोनासङालासिनो जों थोंजोङै बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि जौगानायखौ जोंनि प्रायर एजेन्डा हिसाबै लानानै जों खामानि मावदों। दा नंखायनो बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजा, बर'जों लोगोसे गासैबो हारिनि रायजो राजाफ्रा दिनै जोंजों गसंफादों आरो इयुनावबो गोख्रोङै गसंफागोन। राजखान्थियाव गावबा गावनि मोनसे एजेन्डा थायो। दिनै UPPLआबो जोंहा एजेन्डा दङ, BJPआबो एजेन्डा दङ, BPFआबो थागोन, कंग्रेसआबो थागोन। नाथाय सोर बेसेबां रायजो राजाफोरजों मोजाङै खामानि मावनो हागोन, रायजो राजाफोरनि बिसास आरो फोथायनाय आरो अननायखौ मोननो हागोन, बेसो गिदिर बाथ्रा। दा नंखायनो BJPआ दिनै गावसोरनि एजेन्डाखौ फोसावदों, जोंबो गाबोन समफोर गावसोरनि एजेन्डाखौ जोङो फोसावगोन। दा बयहाबो गावबा गावनि थांखिजों आवगायलांनायनि मोनसे नोजोर थायो आरो जोंहाबो बे नोजोरानो दङ। बेराफारसेथिं बिथाङा सिडली समस्तियाव जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय BJPनि बिबानगिरिफोरखौ बिथाङा बिथोन होदों। दा बिनि थाखाय आं बिथांनो साबायखर बावो। सिडली समस्तिनि जोंनि बिजाथिया 60,000निख्रुइ बांसिन भट लानानै देरहानो हागोन, बियो रोखा जाबाय। थाबैनो फोसावगोन। थेंक इउ। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।